কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত যি বিধানসভা পাঁচটা সমষ্টি আমি দেখিবলৈ পালোঁ, আমি আশা কৰিছিলোঁ যে কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত যে দতমা আৰু কোকৰাঝাৰ বা পৰ্বতঝৰা সমষ্টিখন আমি ST reserve পাব বুলি আশা কৰিছিলোঁ। কিন্তু আমি দেখিবলৈ পালোঁ, কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টত কোকৰাঝাৰ আৰু দতমাটো ST ইয়াত পোৱাটো দেখিবলৈ পালোঁ। বাওখুংগ্ৰী আৰু পৰ্বতঝৰা আৰু গোসাইগাঁও জেনেৰেল সেই আমি পোৱাটো দেখিবলৈ পালোঁ। আৰু ইয়াৰ আদি কৰি যি সমষ্টিবিলাক আমি পাবলৈ সক্ষম হ'লোঁ, এই সমষ্টিবোৰত বহুত মানে গাঁওবোৰ খেলি মেলি দেখাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। আৰু এই গোটেই মানে যি পাঁচটা সমষ্টিত আমি যি আশা কৰাৰ দৰে আমি দেখিবলৈ পোৱা নাই। সেইকাৰণে এইসমূহ মানে দাবীবোৰ লৈ পেলাই আমি আজি কোকৰাঝাৰ DC through আমি ইলেকশ্যন কমিশ্যনাৰক আজি মেমৰেণ্ডাম অৰ্পণ কৰিছোঁ। যি আমি দেখিবলৈ পালোঁ যে যি পূৰ্বৰ যি ৱেষ্ট কোকৰাঝাৰ সমষ্টিত যি মানে দতমা বৰাগাড়ী VCDC আৰু দুমাৰীগুৰি VCDC পূৰ্বৰ মানে ৱেষ্ট কোকৰাঝাৰ সমষ্টিত MLA সমষ্টিত আছিলে, আজি আমি দেখিবলৈ পালোঁ যে বাওখুংগ্ৰী সমষ্টিত সেইটো অন্তৰ্ভুক্ত হৈ আছে। ঠিক তেনেকেই পূৰ্বৰ যে কোকৰাঝাৰ সমষ্টি যে মানে অন্তৰ্ভুক্ত হোৱা আছিল যে বাটিপাৰা VCDC বা আমাৰ এই মাগুৰমাৰী মানে দাওলাবাৰী, সেইবোৰ মানে এতিয়া আকৌ মানে নতুনকৈ যে মানে পচৰা ওলোৱা হ'ল এই বাওখুংগ্ৰী সমষ্টিত, সেই গাঁওবোৰ অন্তৰ্ভুক্ত হৈ আছে। বা ঠিক তেনেকেই পৰ্বতঝৰা সমষ্টি আমি নতুনকৈ পাবলৈ সক্ষম হ'লোঁ, কিন্তু ইয়াত আমি দেখিবলৈ পালোঁ বাকী আধা গাঁওবোৰে এই পৰ্বতঝৰা মানে অঞ্চলৰ পৰা বাওখুংগ্ৰী সমষ্টিত অহাটো আমি দেখিবলৈ পাইছোঁ। সেই ঠিক তেনেকেই জাহাৰবাৰী এইটো হ'ব লাগে এতিয়াৰে যেনিবা কোকৰাঝাৰ সমষ্টি, কিন্তু এই মানে জাহাৰবাৰীৰ পৰা মহেন্দ্ৰপুৰ ঠিক তেনেকেই এই বাওখুংগ্ৰী সমষ্টিত অন্তৰ্ভুক্ত হোৱাটো দেখিবলৈ পাইছোঁ। ঠিক তেনেকেই সেইফালে দতমা, এতিয়াৰ দতমা আৰু সেই সমষ্টিত যি থাকিব লাগিছিল ফৰ ইউনিয়নৰ কিছুটা গাঁও, সেইবোৰ আজি বাওখুংগ্ৰী সমষ্টিত দেখা পাইছোঁ। ঠিক তেনেকেই এই গোটেইবোৰ আমি মানে আমাৰ যে অঞ্চলৰ যি বুদ্ধিজীৱীসকল আৰু আমাৰ যি মানে মান্যগণ্য ব্যক্তিসকলে যে আলোচনা কৰা মৰ্মে কোন গাঁৱটো কোন সমষ্টিত থাকিব লাগে আৰু কোন এৰিয়াটো ক'ত থাকিব লাগে, সেই গোটেই দাবীবোৰ লৈ পেলাই আমি আজি আমাৰ আলোচনা কৰা মৰ্মে আমি এই গোটেইবোৰ থ্ৰ' দিছি আমি ইলেকশ্যন কমিশ্যনাৰক আমি এই গোটেইবোৰ আমি দাবী কৰিছোঁ। আৰু আমি আশা কৰিছোঁ এই আমাৰ দাবীবোৰ যাতে পূৰণ হয়, আৰু যদি আমাৰ দাবীবোৰ পূৰণ নহয়, আমি হয়তো অনাগত সময়ছোৱাত আমি আমাৰ অঞ্চলৰ বুদ্ধিজীৱীসকলৰ লগত আলাপ আলোচনা কৰি পেলাই আমি নেক্সট পৰ্যায়ত ষ্টেপ ল'ম বুলি আমি আশাবাদী। আৰু এইখিনি দাবীকে আমি থ্ৰ' মানে DC মেমক আমি অৰ্পণ কৰিছোঁ। Thank you. गोजोन्थों। थांनाय 20 जुन खालि जिथुनाखि द्राफ्ट ओंखारदोंमोन, बे द्राफ्टनि बाथ्रायाव जोंहा एक्सुवेलि समस्ति हिसाबै गोजोननाय दंब्लाबो जोंनि बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोंनि क'क्राझार जिल्लायाव जों नुनो मोनबाय जे मोनबा समस्ति जानानै फैदोंब्लाबो दा जोंनि जिथुनाखि गामिफोर, बे गामिया ओजों ओजा जानायखौ नुनो मोनदों। जेरै क'क्राझार सानजा क'क्राझार समस्ति, दा क'क्राझार समस्ति होननानै बुंबाय, दा बे समस्तियाव थाखानाय सिमबोरगाव हालामनि हरनागुरि, फाख्रिगुरि, मावरियागाव, रानिघाट, गोथैबारि बेफोरबायदि गामिया दतमा समस्तियाव हाबफैदों आरो पाटगावनि बेबायदिनो दरनैसो गामि दतमायाव हाबफैदों आरो जाहारबारिनि जिथुनाखि गामि महेन्द्रपुर बायदिसिना गामिफ्रा बावखुंग्रि समस्तियाव हाबफैदों। दा बेफोर बेले बेजेखौ लानानैनो दिनैहाय जोङो गोबां सावरायलायनायनि उनाव जोङो दिनै नैबे मेम'रेन्डामखौ डिसिनि थ्रुयै इलेक्सन कमिसनारनो गथायनाय जादों। आरो जों आसा खालामो जोंनि दाबिनाय बादियै जि समस्तियाव जि गामिया थानांगौ बेबायदिनो थागोन आरो बेले बेजेया सुस्रांजागोन जों आसा खालामदों। आरो बे जुदि सुस्रांजायाब्ला उन समफ्राव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों माबायदियै आगान होलांनांगौ बा माबायदि दावखोलांनांगौ बेखौ फारसे जों नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय ट्राइबेल संघ, दुलाराय हारिमु आफाद बेबायदिनो माखासे लोब्बा आफादफोरजों जयैनो जोङो दिनै बे मेम'रेन्डामखौ होबाय। आरो बे मेम'रेन्डामजों फैगौ 11 अक्ट'नि उनाव इलेक्सन कमिसनारनो गथायजानायनि उनाव सानलायनानै बिथांमोना जोंनि बे मेम'रेन्डामखौ बेसेन होनानै मानिगोन। आरो बे हाबाफारियाव जुदि मानिनाय जायाब्ला जों उनाव जोंनि थांखि बायदियैनो आगान होलांगोन, बेनोसै। बेयावथ' जोंहा 6 सिडुलाव हाबनाय बड'लेण्ड एरिया, बे बड'लेण्ड एरियायाव जोंहा 6 सिडुलाव दं हिसाबै जोंनि बड'लेण्डनि सिङाव थानाय जा मोनद' क'क्राझार समस्थिनि उनाव मोनद' जे MLA समस्थिया दंबावो, बेखौ लानानैनो उदालगुरि समस्ति दाफुंनांगौ, बे रोखा। आरो 6 सिडुला खुनु दिन माने बाहेरजों सरजाब जाया, बे संबिजितनि आवथायाव दंखायो। ओंखायनो बेखौ संबिजित बायदियैनो 6 सिडुलनि सिङावनो दोननानै उदालगुरि समस्तिखौ दाफुंनांगौ, बेखौ गुबुन मुङै समस्ति दाफामनानै आरो बै बाहेरनि जिथुनाखि समस्तिफोर बेजों गोरोबफानानै जिथुनाखि MP समस्ति खालामनाय बेखौ जों जेब्लाबो गनायनो हानाय नङा, बेखिनियानो। थांनाय बावै सम सिगां इलेक्सन कमिसन अफ इण्डियानिफ्राय जे आसामनि थाखाय जे डिलिमिटेसन मोनसे द्राफ्ट बेखौ फोसावनायनि उनावहाय जोङो गिबियाव इलेक्सन कमिसन अफ इण्डियानि गासै मेम्बारफोरखौ जोङो धन्यबाद होदों, गोजोननाय बावदों। मानो होनबा क'क्राझार MP लक सभाखौ ST बियाबावनो दोनफिनबाय। लोगोसे क'क्राझाराव MLA बियाब हिसाबै जोङो मोनबा मोननो हादों। दा बेनि थाखाय जोङो गासै इलेक्सन कमिसननि गासै सोद्रोमाफोरखौ जोङो गोजोननाय बावहरदों क'क्राझार जिल्लानिफ्राय। दिनै जोङो बेखौनो मेम'रेन्डाम मोनसे साबमिट होदों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बर'नि एलाइड अर्गेनाइजेसन जयै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो जोङो थ्र' DC क'क्राझारनि गेजेरजों जोङो साबमिट खालायहरदों। बेवहाय जों दाबि दैखांदों जे बेवहाय गोबां माने माखासे बेले बेजे डिलिमिटेसन द्राफ्टआवहाय जों नुनो मोन्दों। दा दतमा समस्तियाव गोग्लैनाय माखासे VCDCनि माखासे गामिफोर बियो हाबसन हाब्र' जादों। दा बै माने हाबसन हाब्र' गामिफोरखौ जोङो दतमायावनो थानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। मानो होनबा बै VCDCया बावखुंग्रियाव गोग्लैदों। आरो बेजों लोगोसे क'क्राझार बियाबनि सिङाव थानाय क'क्राझार डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय माखासे जाहारबारि VCDCनि माखासे गामिफोरा बावखुंग्रियाव गोग्लैहैदों। लोगोसे पाटगावनि VCDCनि जे माखासे गामिफोरा दतमा बियाबाव गोग्लैदों। दा बेबायदिनो माखासे गोबां खेलिमेलि दङ। लोगोसे फटबटजरा गोदानै बियाब मोननाया जे सिङाव थानाय माखासे VCDCनि गामिफोरा बावखुंग्रियाव गोग्लैनाय, लोगोसे गसाइगावनि माखासे VCDCनि सिङाव थानाय गामिफोरा दिनै बावखुंग्रियाव गोग्लैनाय, बेबायदि माखासे उल्थां फाल्थां गोबां जों नुनो मोन्दों। दा बेखौ जोङो माखासे जिअग्राफिकेल एरिया लोगोसे जोंनि जे माखासे थांनाय समाव जे समस्तियाव जोङो भट होनो मोनोमोन, बै समस्तिया दिनै बेसेबांबा गोजान थांनानै बबेबा मोनसे बारनानै बेखौ हाइ जाम्प खालायनानै माने गुबुन मोनसे गोदानै मोननाय बियाबाव दिनै भट होनो थांगासिनो बा मोननाय, बेखौ जोङो दिनैहाय बेखौ स्र' खालायफिननो थाखाय इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो जोङो मेम'रेन्डाम मोनसे दैथायहरदों। बेनि गेजेरजों जों आसा खालायो बेनि गेजेरजों जोंनि जे माखासे खेलिमेलि जानाय बेखौ जिअग्राफिकेल एरियाखौ जे नायफामफिनगोन आरो नायफामनायनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां मोनसे जोङो बियाबखौ जों मोननो हागोन। बेखिनिखौ लानानै जोङो दिनैहाय मेम'रेन्डामखौ जोङो थ्र' DCनि गेजेरजों जों दैथायहरनाय जादों। 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय, लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एपल' डायगनस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एपल' डायगनस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायेन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एपल' डायगनस्टिक्स सेन्टार, क'क्राझार।